थालिरबारि गामिनि प्रिति इस्लारिया खारनानै दङ। हाबा जाखानाय गथ' गथाय खायसे आइजोफोरा थारैनो मा जामारखो? नखर आरो फिसाय गारनानै गुबुनजों खारनाय जाथायफोरखौ नुनो मोनबोगासिनो दङ। चिरां जिल्लानि थालिरबारि गामिनि सानै गथ'नि बिमा प्रिति इस्लारि दैमु मुंनि आइजोआ फिसाय आरो फिसाफोरखौ गारनानै सोरजोंबा खारलांदों होननानै फिसाय आरो गामिनि गोराया खौराङाव मिथिहोदों। सावगारियाव नुनाय बे आइजोखौ बहाबाफोर नुसनोब्ला नैबे जानबुं नाम्बाराव खोन्थाहरनो आरो हमनानै दोननो खावलायहरदों। बिनिफ्राय समबार फुङाव मानसिया फैदों गथ'खौ गारनानै, दाना बिमाया सोंदोंमोननो बबाव थांनो होननानै, दाना होनदों जाहैदों गाव आङो सोरनिबा फैसा बख'हैनो सोनानै होनाय दं होननानै फैदों जाहैदों। बिमाया दा बे खोथाखौ बुंदों आरो दाना बिदि फैनाय लोगो लोगोनो बिसोर आंनो खिन्थाहराखिसैना, ओमफ्राय बिनि गेजेरजों आङो बेलासियाव बिदिनो सारायथा 5थासोआव मानो आंनि मबाइलखौ हमा होननायाव थिग बुबाय थानायाव हमदों खनसे। ओमफ्राय हमनायाव होनदों आरो गाव होननायालाय बेनो होनदों, खारनायनि खोथाखौ बुङाखैना, जायखिया आं न'आव दंफैयो होनना बुंदों। ओमफ्राय न'आव दंफैयो आसरित मोनबाय आङो। ओमफ्राय लगे लगे आं आइनाव हरबाय, बिसिनि आइनाव। दाना आइया होनबाय दैमुआ गैयाथ' फैयाखिसै, जोंनि मबाइलखौ हमानो जाबाय आरो। दाना हमा नालाय दाना थिग बुबावबाय आं बेनाव। ओमफ्राय बिसोर सातजों हौवाजों गावजों थांदों ना मादों आंथ' मोनथिया, जायखिया थांनायनि राव खोनाबाय आङो, हौवानिबो राव खोनाबाय बिनिबो हमबावनायाव। ओमफ्राय दाना बिनि उनाव मबाइलखौ गाव सुइस अफ खालामना लाबाय आरो बिदि जादों। अबाव थांदों होननानै दा सानदों? दा बियो थांनाया जायखिया रं नाम्बारजों थांदों। आं दाउट दङ आरो मानसिफ्रा मोनथियो, जायखिया आंथ' न'आवबो थायाना, आं खामानि मावनानैसो जायो गैजायै हिसाबै, जायखिया आंनो मोनबा नांफिनगौ आरोना, बेल'। दा खोथा समबारनिफ्राय थांदों, जेनेबा खारबाय जेनेबा समबारनिफ्रायबा सानथामसो जाहैबाय, दिनै बिस्थिबारबा न'आवथ' जेबो दावराव दावसि गैया। जेनेबा खोथा आं नङा, रायजोफ्रा मिथिगोन आंथ' बिदेशआव थानाय, फननि खोथा एखमबा समाव बिजिरबाय थायो। आं होनोमोन आरोना मानो बिदि होननानै, मबाइला गंसेना गंनै गंसेल' सिमा बुंनो, मबाइलाथ' दङ गंनै दं। मबाइल गिदिर नांगौ होननायखायनो मास मोननै सिगां आं होनदोंमोन, मबाइल नांगौबालाय लादो, रागा जोंबाय थायो नों फनबो हमा। दाना बिनिफ्राय मबाइला गंनै जाबाय। दाना गंसे सिमखौ आंजों रायज्लायग्रा दफा बे वाट्सएप गावसोर गेलेबाय थायो, अनलाइन मोनबाय थायो आं। ओमफ्राय दाना सोंदों आं मबाइलखौलाय माथो एफा अनलाइन थाबाय थायो नोंनालाय होननायाव होनदों आरो आं उमुकनो हरो उमुकनो होननानै थगायबाय थायो आरो। ओमफ्राय गावनि फट'खौ आं बिहरदों, बे मोनसे फट'खौल' गाव हरखादों आंनो। आं मबाइलाव बिदोंमोन आरो वाट्सएप गेलेयो, आंनो फट'खौ नायनो लुबैदों, गोबाव जाबाय होननानै, बेनोसै आरो। फनजों जगाजग दङ दा? फनजों माने दिनैसो जगाजग दङ, खारनायनिफ्राय दिनैसिम, जेनेबा दहाय फुङाव आरोना, आं बुनानै टेस्टिं नायदोंसोलै होननानै नायनायाव रिंदों। ओमफ्राय रिंबाय थाबाय, ओमफ्राय हमा। ओमफ्राय उनाव मेसेज हरबाय आं मानो बिदि जाखो, आं दुखुयैनो दङ होननानै, ओंखायनो हमगारदों आरो बेयाव। दा साबेसे फिसा दं आरो माबायदि गथ'आ सानै दङ, माने गिदिराथ' बिमायाव थाखायोमोन आरोना, ओमफ्राय गथ' उन्दैया बावनो थाफैखायोमोन। ओमफ्राय बेखौसो दोननानै गाव माने गथ'खौ लांफायाखिसै आरोना खारनायाव। दा माबायदि सोलिदों न'खरा थांनानै, नोंनि हिनजाव थांनानै? दा न'खराथ' बिसोरथ' जेनेबा गथ'फ्रा दा बिदिनो दुखु गोसोखाङो, उन्दैया, गिदिराथ' गोसोखांखाया नालाय उन्दैया। सोरबाफोर नुयोबा मा खावलायहरगोन? आं माने सोरबाफोर नुयोबा अननानै हमनानै दोन, आं हिनजावखौ नांफिनगौ, मोजांबाबो गाज्रिबाबो आंथ' निमाहा होगोन ना। नोंथांनि नाम्बारखौ खोन्थाहरलाय रायजो राजाखौ। आंनि मबाइल नाम्बारा जाहैबाय 6000933235 6000933235। अननानै बे नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालायहर, सोरबाफोर हमनानै दोनोबा। बिनि नामा दैमु इस्लारि, ओमफ्राय मोनसेया प्रिति इस्लारिबो। मोननै खातनि दङ बेना, प्रितिबो दङ ओमफ्राय दैमु इस्लारिबो लिरो आरो। आसोल डकुमेन्टसा बियो बांसिन प्रिति इस्लारि लिरो, बेंकफ्राव प्रिति इस्लारिखौ लिरो बियो। उसुबिदा जानायखौथ' जों जेबो खबर गैया दासिमबो। न'खराव उसुबिदा खालामनाय बिहाव बिखुनजो बा फिसाइजों बियो दावराव दावसि गैया। न'खरनि अबस्थाफोरखौ लानानै फिसाइया गुबुन जायगायावहाय न'खर खुंनो थाखाय बेबायदि खामि होयो। बिदिनो गाव हारसिङैल' बे न'खराव थायो आरो। न'खराव दावराव दावसि जानाय, नांलाय खमलाय खालामथावथाव न'खराव रावबो गैया। बेहा सानै गथ' दं, सासेखौ बिबैनायाव फोरोंनो दोनहैखानाय, ओमफ्राय सासेया गावजोंनो थायो उन्दैया। दा बेखौ बियो खोनानाय बायदिब्ला बे उन्दै गथ'खौ लानानै बिबैनायाव दोननानै गावनि गोसो बायदि बबे फारसे लामाजों थांखो जों बेखौ मिथिया। जोंनि नुनायाव
आसले बिहा न'खराव दावराव जाथावथाव जेबो सम्भाबनाबो गैया आरो जों खोनाफेराखैबो। गामियाव माबायदि आखु दिन्थियोमोन? गामियावथ' गाज्रि आखुखौ दिन्थिया, सिगांनिफ्राय जों नुबोनाय बायदिब्लाथ' मोजाङानोमोन। ओमफ्राय दिनै गाबोन मबाइलनि गेजेरजों मानसिनि सभाब चरित्रआ सोलायलाङो। दा बेफोरनि गेजेरजों माबा मोनसे रं नाम्बारनि सन्देह दं होननानै जों सानदों आरो। दा बिनि गेजेरजोंनो बियो गावनि गोसो जानाय बायदि सोरजों थांखो बेखौबो जों सथिक बुंनो हाया। आं मिथिनो मोननाय बायदिब्ला गावनि असे फिसायनिफ्राय आं सोंदोंमोन मैयाबो, बे थांफानाय हौवाया हारसा ना बर'? बियादैया बुंबाय मिथिया। मानो होननानै बुङोब्ला बिनियावहाय गोबां हौवाफोरजों बियो रायज्लायो। एखन सोर सासेजों थांखो बिनि बिथं खबरखौ आं खिन्थानो रोंनाय नङा होननानै बियादैया बुंदों आरो। दा बेखिनिल' जोंनि नुनायावहाय खुनु दावराव दावसि गैया। ओमफ्राय जोंनि दिनै बर'फोरनि गेजेराव बा धोरोम खान्थिखौ लानानै जिखि जाया मानो मेरिट जाखानाय सासे हौवा आरो हिन्जावनि गेजेराव डाइभर्सनि जेबो माने गैया। खिन्थु दिनै बियो जोंनि ख्रिष्ट समाजनि मानसि हिसाबै जिखि गाज्रि समस्यानो जाया मानो न'खराव डाइभर्सखौ जोंनि बे ख्रिष्ट समाजनि संबिधानाव खालामनो मोना आरो गैयाबो। बिनिखायनो जुदि भुलक्रमे बियो थांफ्लांबायदोंब्लाबो फैफिनगोन बेखौ जों आसा खालामदों। आरो सिगाङाव जेरैबायदि सुखि न'खर खुंदोंमोन बेबायदिनो सुखि न'खर खुंफिनगोन। गावनि गथ'फोरनि फारसे सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों फैफिनगोनखौ जों आसा खालामदों।